हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय जोंना आसाम टेटनि बड' पेडागजि आरो बेनि सायाव जोबोद गोनांथारखौ लाबोनाय जादों बेवहाय बड' पेडागजिनिफ्राय पेडागजि होनोबा जोंना दङमोन मा नैथि सिलेबासनि नैथि थाखोआव इउनिटआव राव सोलोंनायनि आदब आरो बांरावारि सोलोंथाइ बेनि बेलायाव बेखौ लाबोनाय जादों मानोना बेयाव 10 मार्क्स दङ ग्रामाराथ' कमप्लिट हायोबाबो 10 मार्क्सल' आरो बेनिफ्राय जोङो दंमोन फार्स्ट इउनिटआव मा फरायनानै बुजिनाय खन्थाइ 5 फरायनानै बुजिनाय रायथाइ 5 बेखौथ' जों होनो हाया बिथांमोना गावसोरसो पेसेज बानायनानै पेराग्राफ होनानै बिनि सायाव सोंनो हागौ आरोखि दानिया नायदो जोंहा मा अब्ला नैबेवहाय फरायनानै बुजिनाय मा होनो इउनिट 2 नि राव सोलोंनाय आरो बांरावारि सोलोंथाइ बेनि बिमा राव सोलोंनायनि सायाव दा बेखौ आङो लाबोनाय जादों गासै नोंथांमोननो 15 बाबो बाहाय 15 नि गोबांथार बांसिन होननानै बुंनो हागोन दा फारि फारि नायबा नुगोन दा बेनो लास्ट जागोन मानो होनबा जोंना गाबोन सानसेल'सै गाबोन लास्ट डेआवथ' नोंथांमोना गावबा गावनो फरायगोन बेस्थ' बेखायनो दिनैनो लास्ट जागोन बे पेडागजियाव गाबोन जुदि नांथारगौ जायोबा माबा मोनसे होनायनि खायदाखौ लागोन आरोखि नाथाय गाबोननियावबा बांसिन फरायखागोन गावबा गावनो दानिया नायदो जोङो गोबाव खालामाजासे थांदिनि गावनि हादोर आरो हारिनि जौगाखांनायनि गुबै दरजायानो जादों बिमा राव होनदों गावनि हादोर आरो हारिनि जौगाखांनायनि गुबै दरजायानो जादों बिमा रावनो बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन दा लक्ष्मीनाथ बेसबरुवा बिथाङा होनदों बेयो मक टेस्ट नङा बेयो कमप्लिट नट्ससो बेखायनो बेयाव कुइसन अपसनेल बेबायदि थानाय नङा खेबसे गोसोखांफिनदो दानिया नायदो 2 नम्बराव राव सोलोंनायनि मोनब्रै आदबफोरा मा होनदों जेनेरेलि राव सोलोंनायनि मोनब्रै आदबफोर होननानै बुंनाय लोगो लोगो जोङो मा होनदोंमोन खोनासंनाय बुंनाय फरायनाय आरो लिरनाय होनदों दा बेखौनो बेखेवनानै एबा एक्सप्लेन खालामनानै जुदि होलायबा बिदिबो होनो हागौ बेखायनो नोंथांमोना बेखौ नायनानै थानांगोन जे फार्स्टआव दङ बिमा रावजों गुबुना बुंनाय खोथाफोरखौ खोनासंनानै बुजि मोननायनि हारोंथाइ बुथुमनाय होनदों जेखौनो खोनासंनाय बुंनाय जायो सेकेन्डआव बिमा रावनि गुबै रिंसारफोर महर माने फन'लजि मर्फ'लजि होननाय जादों सोदोब बाथ्रा आरो रायज्लायनायाव गेबेङै रिंसार होनो हानाय माने बुंनाय होनदों एबा बुंनाय बिमा रावाव लिरनाय बायदि रोखोमनि लिरथायखौ गुबुना खोनासारनाय बादियै गेबेङै फरायना होनो हानाय एबा फरायनाय होनदों फरायनायनि ओंथिया मा लिरनायनि ओंथिया मा बुंनायनि ओंथिया मा बेखौ गुवारै बेखेवना होनाय आरो बे आरो बेनिफ्राय 4 नम्बरा जोंना मामोन लिरनाय होनना बुंनाय लोगो मा होनदों बेवहाय बिमा रावाव सरासनस्रायै गेबेङै लिरना गोसोनि साननायखौ रोंगौथिखौ सानबोलावरिखौ फोरमायनायनि हारोंथाइ बुथुमनाय होनदों बिमा रावाव सास्रायै गेबेङै लिरना गोसोनि साननायखौ गुबुननि सिगाङाव रोंगौथिखौ लानानै सानबोलावरिखौ लानानै फोरमायनो हानाय मोनसे गोहो फैनांगोन होनदों आरो बेखौनो लिरनाय बुंनाय जादों होनदों डाइरेक्टलि सरासनस्रा जोङो डाइरेक्टलि मा होनदों लिरनाय आरो बुंनाय होननाय लोगो लोगो लिरनाय आरो बुंनाय होननाय लोगो लोगो सिदा सिदि लिरनाय आरो बुंनाय बेखौल' लाबा जानाय नङा मिनिंखौ लानांगोन होनदों बेखायनो दा बेखौ जोङो गोसोआव लादो दानिया नेक्स्ट पार्टआव नायसै बे आं बुंनो नोंथांमोननि थाखाय बिजाबनि बियो मोननै मोनथाम बिजाबनिफ्राय कालेक्सन खालामना होनाय बियो माखासेया दङ DLEDनि राव सोलोंनाय बिमा राव सोलोंनाय आरो बांरावारि सोलोंथाइ नै दंखाथारो बिदि बिजाब बेनिफ्राय लाबोनाय जादों माखासे दानिया नायदो 3 नम्बराव भारत संबिजिरनि बेसेबां नं आर्टिकेल एबा मा होनो दफायाव गोग्लैसोनाय हारि हारिमुजों लोगोसे रावखौ रैखाथि होनो थाखाय मोनथाय होनाय जादोंनो आर्टिकेल 29 आव दङ होनदों मा मोनफा मोनफा हारि हारिसाफोरनि रावखौ फोथांना लाखिनो थाखाय बेखायनो बिमा रावखौ स्कुलाव सोलोंथाइ होनो गायसनना मोनथाय दङ जायनि थाखाय बर'फ्राबो मोनदों बा गुबुनाबो मोनदों होमबा आर्टिकेल 29 आव लेंगुवेज मा होननाय दङ प्रहिबिटेड रैखाथि होनाय होबथानाय लाखिनाय बेनि सायाव होनदों गुदि थाखोनि सोलोंथायाव सोलोंथायारि रावा बिमा राव जानांगौनि थाखाय बेखेवथि होलांदों नै बेखौ एकदम इम्परटेन्ट आरो लाथार स्क्रिनशट खालामनानैबाबो नायथार बाहाय दङ नै हान्टार आय'गा माब्ला दाजाया होनदों बेबो बिमा रावखौनो गुदि सोलोंथायाव होथारनांगौ होनना बुंदों 1882 हान्टार आय'ग बेनिफ्राय दङ 1937 आव बुनियादी सोलोंथाइ बिखान्थि बेनिफ्राय 1948 आव थारासन बिथाङा जथायनाय बेहाबो होनदों 1948 आवबो राधाकृष्णन आय'गाबो होनदों राधाकृष्णन आय'गखौ गोसोआव ला ओमफ्राय 1952-53 आव गेजेरारि सोलोंथाइ आय'ग बेबो बिमा रावखौनो सोलोंथाइ लाथारनांगौ होनना बुंदों बेनिफ्राय 1956 आव BJ केयार आय'ग बेबो
बेसेबां सावरायदों एसेबां बिजिरदों बे गासैबो बिमा रावखौ सोलोंथाइ लाथारनांगौ होनदों आरो 1964-66 कटारि आयग बेबो बिमा रावखौ सोलोंथाइ लाथारनांगौ होनना बुंदों आरो गुदि थाखोआव आरो बेल' नङा नेशनेल पलिसि अन एडुकेसन 1986 बेबो बुंदों बेनिफ्राय आरो जोंना नै दाख्लै बावैसो जानाय नेशनेल पलिसि अन एडुकेसन बे निउ एडुकेसन पलिसि एबा नेशनेल एडुकेसन पलिसि 2020 आवबो क्लास 5 सिमा बिमा रावजों लाथारनांगौ होननानै लिरनाय दङ बेखौ आङो सिगांनि क्लासावबो खोन्थाबोखांबाय एबा नेशनेल एडुकेसन पलिसि 2020 खौ जेब्ला क्लास लादों बेयावबो खोन्थालांखादों नोंथांमोना थख' आरोबो नायथारसिनदों जायफ्रा नायाखै बेफोर क्लासफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्टनि बेयाव थांनानै नायदिनैनि गेजेरावनो नङाबा आनजाद बारग'लांबाथाय गैला आरो ओंखायनो गासैबो सिलेबासखौ लाखांखानाय दङ कमप्लिट बड'निया मोनसेबो गारलांजायाखै ग्रामार सेक्सना आरो पेडागजियाबो सोगासिनो बेखौ नायनो हागोन आरो जायहा गोदानै फैदों रेगुलार नायग्राथ' नायबाय दानिया अब्ला जोङो बेखिनिखौ स्क्रिनशट खालामनानै ला माबे आयगखौ माब्ला दानाय जादोंमोन बेखौ मिथिनांगोन दानिया नेक्स्टआव दङ राव फरायनायनि गेबें फारिखान्थिया मा होनदों राव फरायनायनि गेबें फारिखान्थि जानांगौ फरायनाय एबा बुंनाय हाबाखौ जुरिजेननायनि सिगां सोलोंसाफोरनि फरायनायनि फारसे गोसो दुंखांहोनाय होनदों फरायनायखौ जागायजेनहोनायनि सिगां फरायनाया मा बिनि फारसे गियान होनानै गोसो दुंखांहोग्रोनांगौनो बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपआ फरायनो फोरोंनायनो माबोरै फरायनांगौ बेखौ फोरोंनो थिननाय आरो बेनिफ्राय थार्ड नाम्बार स्टेपआ फरायनायनि गोनांथार गुन आरो बेफोरनि गोसो जानायखौ बांहोनाय होनदों फरायनायनि जों मा गुन मोनो बेखौ जोङो बुजायनानै बेनिफ्राय मा मोनखो फरायनानै बेखौ सोंनांगोन होनदों आरो फरायनायनि हमदांथिखौ बांहोनाय होनदों फरायनो हानाय गोहोखौ बांहोनाय थारमाने फरायनायनि आदबखौ जौगाहोनाय बेनिफ्राय फरायनो मोजां मोननायखौ बांहोनांगोन गथ'फोरखौ आरो आयदाखौ मोजाङै सायख'नानै हारोंथाइ होनायनो सायख'नो हानाय आयदाखौ माबोरै फरायनांगौ माबोरै लानांगौ गाव हारसिङैनो केपासिटि जाहोनो हानाय फरायनो हानायनि बुजिनो हानायनि सायख'नो हानायनि जाहोनो हानाय खालामनांगौ बे मोनबा मा फरायनायनि फारिखान्थि दङ होननो बेखौ लानांगोन नैबे मोनथाम स्क्रिनशट खालामदो लादो बेनिफ्राय आरो नैबे मोननै गाहायाव स्क्रिनशट खालामदो लादो नेक्स्ट 6 नाम्बार जोबोर इम्पर्टेन्ट राव सोलोंनायनि थाखाय एबा राव सोलोंनायनि एबा राव आयदानि थाखाय राव फरायनाय आयदानि थाखाय गेदेमाफोरा बुंफोरथि होलांनाय थर्नडाइकनिखौ लाथारनांगोन इडवार्ड ली थर्नडाइक बिथांखौ लाथारनांगोन बिथांखौथ' CDP आवबो लानांगोन इंलिश पेडागजियावबो थागोन इडवार्ड ली थर्नडाइक बिथाङा मोनथाम मा होनदों ट्रायल एन्ड एरर मेथडआव मोनथाम सान्थौ मेथड बाहायलांदों बिथांमोना बे मेथडफोरखौ सोंनो हागौ बे ल' अफ रेडिनेस ल' अफ एक्सारसाइज आरो ल' अफ इफेक्ट बेयाव ल' अफ रेडिनेसखौ थियारिथि थाथौ होनदों बर'आव बेनिफ्राय ल' अफ एक्सारसाइजखौ उन सोलोंथि होनदों आरो ल' अफ इफेक्टखौ फिथाइ मोननाय सान्थौ थाथौ एबा सान्थौ होनना बुंलांदों दा बेखौबो लाथारनांगोन ट्रायल एन्ड एरर मेथडआ सोरनि होननानै मालाबा बांसिनानो सोंबाय थाखायो आरो बेनि मोनथामखौ सोङो बेखायनो होदों आरो बेनिफ्राय इभेन पेट्रफिट्स पेप्लप बे पेप्लपनिबो फैयो बे पेप्लपल' होनो ओरैनो फुल नेमखौ होफाजोबदों दहायनिखौबो थर्नडाइकल' होनो नामखौ फुरा बुङा मानसिफ्रा नाथाय फुरा लानांगौ बेनिफ्राय नैबे पेप्लप एबा आइभेन पेट्रफिट्स बे पेप्लपनिया थिउरि अफ कन्डिसनिं बिथाङा बेखौ होदों थिउरि अफ कन्डिसनिंआ सोरनि होनना बुंबा बेखौ लानांगोन प्रनाउन्सियेसना उल्थां फाल्थां जानो हागौ जेबो नङा नाथाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै गोसोआव ला गावबागाव आइडिया एबा एक्जाक्ट प्रनाउन्सियेसन नोंथांमोना रोंगौबा बाहाय जेबो नङा बेनिफ्राय नायदो गेस्टलनि थिउरि अफ इनसाइट होनदों गेस्टलनि थिउरिया राव फरायनायनि थाखाय बा सोलोंथाइनि थाखाय बुंनाया थिउरि अफ इनसाइट बेनिफ्राय कर्ट लेविन बिथाङा फिल्ड थिउरि बाहायदोंनो फिल्ड थिउरिखौ सोर बाहायदोंबा कर्ट लेविन बेखौ गोसोआव लाथार नैबे पेप्लप आरो थर्नडाइक बिथांमोननिया गोसोआव लाथारनांगोन स्क्रिनशट खालाम बेनिफ्राय ला मानोना PDF होनाय जायाखै बेखौ गोलावथार नालाय PDF होनाय जायाखै गोलावथार 7 नाम्बार बिमा राव फोरोंनायनि गेबें थासारिया जादोंनो बिमा रावखौ फोरोंनो थाखाय मोनसे जोंना मा नांगौनो एनभाइरनमेन्ट नांगौ जोंनो क्लासरुमावनो जा जेरावखि जाया मानो अब्ला मा नांगौनो गोरलै आदबै बेनिफ्राय समायना जानांगोनो ओमफ्राय गोग्गो रंजाथाव आरो थासारि दानाय गोरलै समायना गोग्गो आरो रंजाथाव थासारि दानाय जानांगोन फारि फारियै बे दानिया गोरोन्थिखौ सायख' होनदों बेहाय राव सोलोंनाय आरो फरायनायनि आदबा बुंनाय आरो लिरनाय मोननै बाहागोनि राव सोलोंनायनि आदबा मोननै फरायनाय आरो बुंनाय राइट गुदि थाखोआव सोदोब बाख्रि बांहोनायानो गुबै थांखिनो क्लास 4, 5, 3 निफ्राय लानानै 5 सिमा
एकदम सोदोब बाख्रिल' गथ'फोरखौ बांहोनांगौ होनदों बेयाव पुरा मिनिंजों सान्थौजों गोथौयै हाबहैनांगौ बे नङा सोदोब बाख्रि बांहोनांगौ बेनो होनदों आरो बेनो राइट फरायनाया मोननै रोखोमनि सिरि फरायनाय आरो गोबारै फरायनाय बेबो राइट मोनफ्रोमखौबो गोसोआव लानांगोन गथ'खौ बिमा रावा सोलोंनाया जागायो न'खराव होनदों राइट आरो लिरनाय आदब एबा लिरनाय महर लिरनाय हांखो हाला बाहायनाय सिन बाहायनाय महर बाहायहैनाया जाहैयो स्कुलाव होनदों सोलोंजेननाया जागायजेनो न'खरावनो बिमाजोंनो आरो लिरनायनि महर हैनाया जायो स्कुलाव बेबो राइट होनबा गोजौनि गासैबो राइट एन्सार बेनिफ्राय ब्लुमनि मोनद' राव फोरोंनायनि आदबफोर ब्लुम टेक्स'नमि बेनि ब्लुमनि टेक्स'नमि होनना बुङो बेखौ गोसोआव लाथारनांगोन बे जाहैबाय सेन्टेसाइज जथायनाय बर'आव से नाम्बाराव इभालुएट सुमिन खालामनाय आनजाद खालामनाय एनालाइसिस नायबिजिरनाय बेनिफ्राय एप्लाइ बाहायनाय आन्डारस्टेन्डिं बुजिनाय आरो रिमेम्बार गोसोखांनाय दा अब्ला मा मोनखो मोनद' ब्लुमनि मोनद' टेक्स'नमिफोरा मा होनो सोङो नुबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मा नायफिनदो सेन्टेसाइज इभालुएट एनालाइसिस एप्लाइ आन्डारस्टेन्डिं आरो रिमेम्बार दा बेखौ स्क्रिनशट खालाम गोनांथार नेक्स्ट फुल फर्म राव फरायनायनि थाखाय फुल फर्म मोननै बिमा राव फोरोंनायनि थाखाय BICS बेसिक इन्टारपार्सनेल कमिउनिकेटिभ स्किल बे मोनसे आरो बेनिफ्राय CALP आगोलाव सोंखांजाबाय कगनिटिभ एन्ड एकाडेमिक लेंगुवेज प्रफिसियेन्सि बेखौ गोसोआव लाथार स्क्रिनशट खालाम जेबो नङा बेनिफ्राय थख'ला ओइथ शिड्युलाव हाबनाय आसामनि रावफोरा मा सोंनो हागौ गाहायनि बबेयो ओइथ शिड्युलाव हाबनाय आसामनि राव नङा होननानै मोनब्रै होननानै मोनसे नङै होनो हागौ मानोना मोनथामल' हाबनाय दङ असमिया बांला आरो बर' आरो भारतआव गासै 22 अर्थात 22था हाबबाय ओइथ शिड्युलाव बेखौ गोसोआव लादो आरो बर'नि हाबनायखौथ' आं खोन्थाखांखाबाय बर' रावनि आथिखालनि मानथाखो बेखौ नायबानो जाबाय गासै डिटेल्स बर'आ माब्ला मा मोना बर' रावा बेखौ मोनगोन लिंगुवा फ्रांकाया मा होनदों लिंगुवा फ्रांकाया जोबोद इम्पर्टेन्ट रावखौ जोङो गोबां बाहागोआव रानो इन्टारनेसनेल राव बुहुमनाङारि राव जाय सोलियो इंराजिखौनो हमना लादो बेनिफ्राय हादरारि राव मोनफा हादराव सोलिनाय राव जेरै जोंनि भारतआव हिन्दी हमना लादो बेनिफ्राय मा होनदों ओनसोलारि रावा जाहैबाय स्टेटआव बाहायजानाय जानो हागौ एबा स्टेट रायजोनिनो खावसे ओनसोलफोराव रायज्लायजानाय जानो हागौ बेनिफ्राय आरोबाव बेनि गेजेरावनो लिंगुवा फ्रांका होनो आरो बेनि गेजेराव मोनसेया जाहैबाय मा होनदों राव जाय बिमा राव मादार टां आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मा होनदों मादार टाङावनो गोबां बाहागो थायो स्टेन्डार्ड लेंगुवेज मानगोनां राव डायलेक्ट रावसा इडियलेक्ट सासे सानै मानसिया बुंनाय राव फारागथि गोनां राव आरो सोदोब बियो हारि मोनसेनियानो सासे सानैयाल' आलदा बुंग्रा डिफारेन्ट बुंग्रा बेखौ इडियलेक्ट होनो बेनिनो लिंगुवा फ्रांकाया जाहैबाय मोनसे राव जाय रावखौ गुबुन हारिनि रावफोरा सरजाबग्रा राव हिसाबै कमिउनिकेसन खालामनो थाखाय सरजाबलायनो थाखाय बाहायो जेरै आसामाव बर' राभा गार' मिसिं सानथालि बायदिसिना दङ नाथाय रावबो मोनसेया रावनिखौबो बुजिलाया नाथाय आसामिस रावखौ जोङो बिसोरनि सावरायलायनो थाखाय बाजाराव जों बयबो बाहायो सावथालजोंबो जों आसामिस बाहायो सावथालाबो आसामिस बाहायो नाथाय सावथाला बर'आ सावथाल बाहाया ओंखायनो बेखौ मा बुङो लिंगुवा फ्रांका बेखौ गोसोआव लादो सोंनो हागौ गाहायनि बबेया लिंगुवा फ्रांका होननानै NCP नेशनेल कारिकुलाम फ्रेमवार्क बेखौ गोसोआव लादो 2005 बेयाबो बिमा रावखौ गुदि सोलोंथायाव लाथारनांगौ होनना बुंदों बेनिफ्राय जोंना दंबावो नैबेयाव बिमा राव फोरोंनायनि थांखिफोरा मा होननाय दङ बेखौ 15था दङ 12था दङ बेखौ गोसोआव लानांगोन स्क्रिनशट खालामना लाबाबो साबसिन जासिगोन आं बेखौ मानोना अपसन होननानै सोंनो हागौ गाहायनि बबेया बिमा राव फोरोंनायनि थांखि नङा होननानै मोनब्रै होननानै मोनसे रं होनो हागौ लामसाम फरायलांसै गथ'फोरा बिमा रावखौ मोजाङै सोलोंबा गावसोरनि गोसोनि साननाय मोन्दांथिफोरखौ गुबुन सासेनि सिगाङाव मोजाङै फोरमायनो हानाय जायोनो बे राइट 1 नाम्बार 2आव दङ बिमा राव फोरोंनायनि गोसोआव लाखिनो गोनांसिन थांखिया जाबाय मानसिया सासेया गावनि गोसोनि साननायखौ मोजाङै फोरमायनो हानाय 3 बिमा राव फोरोंनायनि थांखिया जाबाय गावनि रिंसार होनायखौ रोंनाय 4 बिमा राव फोरोंनायनि गेजेरजों रावखौ मोजाङै बाहायनायनि हारोंथाइ बुथुमनो हायो आरो लोगोनो खोनासंथावै बुंनो रोंनाय जायो खोनासंथावै माने खोनाथावै होननायसो जादों खोनासंथावै माने गाज्रिखौ होननाय जाहैबाय खोनासंथावै खोनासंनो लानाय बायदि होननाय जादों
बिमा राव फोरोंनायनि गेजेरजों गथ'फोरनि गोसोआव गावबा गाव साननाय हनाय आरो रोंगौथिखौ मालायनि सिगाङाव फोरमायनो हानायनि रंजानाय लाबोना होफैयो। 6 बिमा राव फोरोंनाया गथ'नि गोसोआव गावखौनो गाव गोसार होनायनि मोन्दांथि लाबोना होफैयो आरो गोसार होग्रा महरै खामानि मावो। 7 बिमा राव फोरोंनायनिखौ गथ'आ मोजाङै रोङोब्ला गावखौनो गाव गोसार होनायनि खाबुखौ बांसिन मोननो हायो। 8 बिमा राव फोरोंनाया गथ'फोरनि गोसोआव फरायनाय हुदा लाबोना होफैयो। बे फरायनाय हुदायानो गावनि थुनलाइ हारिमुवारि गियान लानायाव मदद होयो। नैबे इम्परटेन्ट गोजौनि मोनथामा एखेयानो जाबोदों। गथ'फोरा गियान सोलोंनो हांखुर जायो आरो बे गियान सोलोंनायनि थादेरसाफोरखौ बिमा रावनि हेफाजाबै गथ'आ गोरलैयै बुथुमना लानो हायो। 10 बिमा राव फोरोंनायनि गेजेरजों गथ'नि गोसोआव सोरजि गोहोखौ बांहोनो हायो। गोथौवै साननो हानाय हनो हानाय बिमा रावानो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन। 11 बिमा राव फोरोंनाया गथ'फोरनि गोसोआव गियाननि गोसारनायखौ लाबोयो। गियाननि गोसारथिया बांनाय लोगो लोगोनो बिमा रावनि हेफाजाबाव गथ'फोरा रोंगौथिनि थार हमदांथिखौ बुथुमना लाना हमदांथिखौ गोसारहोनो हायो। 12 बिमा राव फोरोंनाया गथ'नि गोसोआव उन सोलोंनायखौ बांहोयो। बे रावा हारिनि सोदोमस्रि आरो हारिमुनि रोगाग्रा महरै खामानि मावो। दा बेफोर सेम एसेटिस वार्ड फैयाबो जानो हागौ, नाथाय बिनि मोनफा मोनफा पइन्टनि टिम एबा गुबै बाथ्राखौ गोसोआव लानानै थां मा होनाय जादों। बेनिफ्राय एग्जामाव बेबायदि फैबाय बायबा आन्दाज लानानै बुंदो आरो मानोना बेखौ एसेटिस बेनिफ्राय पुटआप खालामनानै कुइसन दाननाय नङा, नाथाय बिनि सान्थौआ हाबफागोन आरो। दा बेखिनि गोलावानो जाबाय। स्क्रिनशट खालामनो थाखाय आं सुबिदा होबोबाय थाखादों। स्क्रिनशट खालामनानै लादो। एसेनोसै गुबुन भिडिअफोरखौ नायदो। डिसक्रिपसनाव खनसे खोनासंफिनजोबदो गासैखौबो क्लासफोरखौ, अब्लाना साबसिन जागोन। गोजोन्थों।